Guys, welcome back to Chen View Vlog. Today जों होली गेलेदों आरोना बिमाफोराबो होली गेलेगासिनो थ' नोंथांमोना बे होली गेलेनायनि एसे भिडिअखौ नायलांबाय थादो। मोदानदों जों एसां देलाय फैदो नायनांगौ बेखौ नुवाखै आङो मोजां हेपि होली हेपि होली हेपि होली गैला दे mainवालाय बिसोर मालाय गेलेगासिनो दं हेपि होली हेपि होली हेपि होली इसे फैनांगौ लांफा नै लोगोफोर गामिनि बिमाफोरा आंखौ होली फोन लांजोबबाय जि गाज्रि अबस्था खालामलांबाय आंखौ फोननानै एसे माबा मुभि नांला दे मोनाबाय संदब संदाब थाखाय जालायबाय दे होमबा साहा फुदुंनि र' लाल साहाखौनो होनानै हेल' होली की होली मालाय फट' लाबाय आपेटी होली फे मालाबा बेलासियाव उन्दुना थाबाय बेखौ नायनानै थाबा आबै आंनिखौ फुगारदे गले गले आबै दे गले गले जिउ फुगारदे नाय नोंना लोगो गैया नालाय फुङाव ओंखारबोनांगौ नोंलाय दहाय लेंहरखादोंना नाबोन फैदो नाबोन আমার কৃষ্ণ তো আইছে এটা আমার কৃষ্ণ আই লাভ ইউ আই কি কাম না ফিদে জমা কৃষ্ণ তোমরা কৃষ্ণ नै लोगोफोर जोंना बिमाफोरा खाजि जादों लारायदों मा डायलग होदों गेलेदोंबो जादोंबो जागासिनो आरोना नै दायो बिमाफोरा इयाव जाखांजोबबा न'खर न'खर हाबैबावसिगोन
मेन लामाखौ जों बानायनांगौ दा रायजोआ दा बे फैसा बिनो फैबाय 1000 2000 सोंनाय होननानै लामानिफ्राय हाबबाय मोनसे बानायनांगौ नामा दा Sumai dong lagi ya. Ayah, hang lama itu muncul. Nah, biarnya doi ni. Dia sebenarnya kamu nih kan, sudah kena tangan lagi semua ini. Oh, dia mesti pra. Kamu sih kau tidak. Ele tinha